Na case to file khajane montri ne against file khajane bike ni biskango bosrak je srai bosabo boiler tok khukti khungnai it means bin dagi mungman tini mo haingo bono dagi khairiwo bono rangrui khairiwo bono suak mai kamcharui rangrui khairi to nai si abare nung montri 5 bosor nung tamo khaikya public joti sosiu जो तो मीडिया संगनो तिनी नरनि बिसिंगति सिङरो खाइन हाय तिनी सिनि कासिया कक्तुं तनानै बाय मा फायजा नरो जतनो सिउ सिनि थांनाय अर जागावो राज्यवो स्टेटो बीजेपी जनजाति मोर्चा होइते कासिया गैदरिंग खेमनि यागोलो मंत्री विकास देवर्मा बसाका ताबुक आम चाहियो गुंडागिरी बा तिप्रासरक जेकुनु दंगाके बॉयलर तो खुक्ति खुंना मनि 13 तारिखो गथना सागांकनो 14 तारिखो तिनी मियानि सालो कासिया प्रमाण रेखायसिमो कायसे प्रमाण खरकसा ताखुक बो एकजन बो बाजारते लाई थांमानि बनो सिनि मथानि सापोटार हनि बनो मकले केना फोन नुगै बनो तिनी अ जागावो पूरा नर नुखा चाकर बाय शुल्का बसा खाकलै बुखा तखा अमहाय कायसे चेष्टा खायदों हायसि एंड तिनी नुखा जे जों अ हावो अ राज्यवो अ स्टेटो एकजन मिनिस्टार बो कायसे इंडियन कन्स्टिट्यूशन भारत संविधाननि समाय ताङै नाजाक मिनिस्टार बिनि बुखुगो एमन जे शब्द अंहरका जे बॉयलर तो खुक्ति खुंनाय ताबु तिप्रासर खुकजागै दं हायसि सुंनुका बसामना सानानै नाय माने आपुर चेष्टा सामनि दफानो ब संनो बखुंनानि तिनि सिङाव स्राय नुखा जे अमक काजे म एकदम टारगेटेड सिनि बरनो बागै ब आकक सागायसि एंड गोबांमा जागावनो ब सुदु अ सिमिया खुमुलुं हाय दिनो खुमुलुं हाय जागाव ताकारजला हाय जागाव जमपैजला हाय जागाव गोबांमा गन्डगोल खायगाबो गोबांमा गन्डगोल खायि नक हक पार्टी ऑफिस सकमानि यखमानि यागोलो आगरतला कुमारी मडुटिव ओइ विकास देवर्मा मंत्री नेतृत्व गोबांमा गुंडा बाहिनी बिहार बीजेपी नि अ जागा तंगायरक बर कुमारी मडुटिनि गेस्ट हाउस फाफाय थुमानि ककबो जों सिकायसि तिनि स्राय ककम एन आबन यागोलो सिङावबो सेमंगा जे विकास मंत्री अ गेस्ट हाउस फाइमानि यागोलो अ गुंडारक आरोनि जे ऑफिसर्स मृगै तंनाय आरो रिसेप्शन आरोनि चुवां नंलाय बोरै तुलाय थुलाय मानि आमहाय गोबांमा कक बत आबो गोबां फुटेज बो तुरुक लिक नायना आं खाखायो आसि आमहाय गोबांमा ताब फुटेज फाय दं सिनि याफो एन अमहाय बरक रक कुनो दिनाफनो एकजन सोसाइटी नि बागै दफानि बागै स्टेट नि बागै कुनो डेभलपमेंट तुइ मानि हायसि अमसुं स्राय कक दिनि आं सानानि मुचुंगो खरक बसुक तिप्रासनो नों रांबाय खरक बसुक तिप्रासन नों थकगै खरक बसुक तिप्रासनो नों सिकिरवै नों हावो फबै तनि माने मानगला खायसि जों not only YTF we are the responsible citizen of Tripura kaisa tiprasangai tiprasani jekono suk dugo don omo hain to hankai semboni samo logio basana haisi omo political simi amo political ni baire phanang thang haisi jekono borok tiprasani jekono suk dugo seng basana bai seng ready tong tini sengmuka মন্ত্রী বিকাশ দেববর্মা নেতৃত্বে দাগি যেমন বিশিংতিনো তিনি ই যে বরক ব তিনি থাঙ্গৈ ও রাশিদ মিয়া ব খরকসাতামো ब माइनॉरिटी सेल नि प्रेसिडेंट ब आर चाकमागारनि मंगिया गामिनि माइनॉरिटी सेल नि बरक ब तिनि आ जागा थांगै डायरेक्टली चाकुर बा अटैक खायका मो पूरा टोटली अटेम्प्ट टू मर्डर हायसि मो टोटली अटेम्प्ट टू मर्डर न नुखाना गोबांमा थांनाय सिनि सान्ति बाजाराव गोबांमा गथनांलाय का माहायंगै आ बरक ताबु गोबांमा बरक ताबु अटेम्प्ट टू मर्डर जागै ताबु खारि थुइमा तंगो तिनि इ बरनो जों आबो खोनाका जे विकास मंत्री ब अ रशिद मियानो ब साकामिया माइनॉरिटी मोर्चानि ब मन मिया साकाता मनि साका ब नों रमजागै पाइग्रेडी पुलिस बाय
रमजागै 2-3 दिन बिसिं ननो जों फियोगै तुमनाय आम हाय ककबो ताबु भइस रेकर्डिंग ट्रुक ट्रुक जों फायनाय नेमनु नुग ना हेसि रमजाग दे हनि बनिजिन दागिखा दागि मानि यागोलो ब रमजाखा ताबु जे सोर्स खामनि बोजरते आबो जों सियर साइमानि याको ब रमजागै ताबु ताइ गयदिन बरगे यो ननो फियोगै तुमनाय साव आबोनि बगैनो गोबांमा बीजेपी जनजातिनि हनि गोबांमा खायतंनाय र गोबांमा बीजेपी नि खायतंनाय र बर तिनि बरंनि मन्त्रि तंहनै बंनि चीफ मिनिस्टार तंहनै बर तिनि कतर कतर साइतंगो निजिनि दफानि बरनो बवै तगै बयलार खुगते खुगै तंगो तेयाबा आं सानानि मुचुंगो लास्ट एमन जे इंगाना हायसि फेरां कगै वातै वावै आबो सेपन बिराट बृहत तंनाय हायसि अत्र प्रहास वायलेंस जोंबो हामजागिया किन्तु जोंनो बाध्यता खायो वायलेंस नानि बागै हायसि जों वायलेंस हामजागिया किन्तु नरक जोंनो फोर्स खायो जे वायलेंस नर हामजागोन काय केबो याक बेरे बेले तंगला खायसि आसु जरते सानानि मुचुंगो तुमुंनो महायनो नरक दिनै खरकसा स्टार्ट खाया किन्तु अमन एंडिंग सब खाय नरक वान चुक दिहायसि जे स्टार्ट खायनाय बो एंडिंग खायमे हांके आबोनि बिहितो बेलाय मारलायनाय हायसि दिनै जों नुखा 13 तारिख सामानि यागोलन 14 तारिख अब हाय गथना दिनै खाय फुनुका सिनि बरम गना मंत्री विकास दंग्रा आं बनो बरम गना माने बिनि बुमुनो हनिया बिनि मंत्रिनो सां बरम रो हायसि आं विकास देवनो बरम रिया किन्तु मंत्रिनो सां बरम रो आं मंत्रिनो सां रा सार हनो किन्तु बना विकास ना आं सार हनि हायसि if you want to get respect nini मंत्री नों रेसपेक्ट नों काय नों कायसे इंडियन नि कन्स्टिट्यूशन तयै समाय ताङै अंखरजाक अ हानि बगै अ दफानि बगै अ राज्यनि बगै नों सामुं खायनाय हांकाय दिनै जोंनि नुखा निनि भाषण ने होइतेस खनावै जों दिनै प्रुफ मांखा जे नों एकटा अनएजुकेटेड लीडर नों एकटा क्लास 10 पास नों अस्टिन बैखौ डेभलपमेंट टुइ मानिया अम सारा त्रिपुरानि बरक बसकांगो अमहाय बरनो नरक से बुस्थुना नांना हेसे त्रिपुरा सरक अमहाय बरनो जों पोस्ट होबै सिनि तामा हामंका अमहाय बरनो जों मंत्री रोबै त्रिपुरा सरक तामंका आबो वान सुदि हेसे अमहाय बरनो जों बसकां कि चान्स किनाय जों कि गोबांमा जारा ताबुक दफा दफा नै जों हिम तंनाय बर लागिदे हिमे तंनाय ना अमहाय बरनो हिमना तंनाय बसकांगो जबरनवे जतन प्रस्तुत तंगो रेडी तंगो गोबांमा सालाय जाखायसि हामबाय ना केस तो फाइल खायजानाय मंत्री ने एगेंस्ट फाइल खायजानाय कारण बो जेहेतु अब आं सामानि को गया ब्रॉड डे लाइट बाइक नि बसकांगो बसराक जे स्राय स्राय बसावो बॉयलर तो खुक्ति खुंनाय इट मीन्स बिन दागि मुंमन तिनि महायंगो हायसि अमक अमते कोनो माने सन्देहन खायजानाय रे कोनो को हायसि बिनि दागि मुंबाय नंगो बनो दागि खायरवो बनो रांरुइ खायरवो बनो सुवा माइखामचारवै रांरुइ खायरि तनो हायसि बाबा रे नों मंत्री 5 बছर नों तामो खायया पाब्लिक ज्योतिष सिउ हाथाय कतर न कत कतर स्नामका निनि कृष्णपुर न कत कतर स्नामका निनि रेमबसर न कत कतर स्नामका जोंहाबो सायमानो सियांगिया सायमानो आबन बायनो वाइसे असेंब्लियाव जेफोर को काफुरु सुदिराय बर्मन ऑनरेबल एमएलए बाय सिंगापुर मीडिया ने बस कांगो फाय काबि फनगो निना काबमा बाय न खरसामान बखा ठिक सांगिया हायसि आबन बाय बस कांगो काहामनो जवाब रनाय 28 ता मानन हे जे इमां नुगै तंमानि बाहायजे नंलानि सोंसि हायसि बस कांनि 28 एडिसि इलेक्शन नरक रांनि दंकि फुनुमान हायसि नरक रांनि दंकि पुलिसनि दंकि फुनुमान नों तो साइतंगो हमारा पास मोदी जी है हमारा पास चीफ मिनिस्टर है हमारा पास भगवान और महाराजा है अब वो सुमुसावाई से हमारा पास महाराज है भगवान है तिपरासा है आप लोग के पास जो है हम लोग कोई परवाह नहीं आप लोग जो करना है करिए लेकिन आने वाला दिनों में हम लोग भी रेडी है चुनाव में कौन हारेगा कौन जीतेगा क्योंकि हम भी थोड़ा देखना चाहते हैं आ देखिए जरा किसमें कितना है दम ऐसे 100% बरम गनां मंत्री एमन के ताबु रां हनिया कोटी कोटी इनकम सोर्स खाई तंगो कोटी कोटी यासी मारै रांचंनि यास्टेम तोत्रावो कटर कटर रांचंनि माला आबो बरन रां बाय फाइबा ताम तंग बिनि इनकम सोर्स हा ताम तंग बिनि आगी छोटा मोटा कॉन्ट्रैक्टर खायोबो ताम खाइबो त्रिपुरा मथानि बिसिम गोबांमा लीडर्स बहाय बिनि उनक्लोग खापुरनाय तंफानो आम हाय लीडर सोंरुतु गय दं हायसि जों आमानो सों यागगलाक रांनो जे हामनाय आबो नों दफानो फालमानि खलायो हायसि एन बस कांगो गोबांमा बीजेपी नि बसाव त्रिपुरा मथानि एमएलए थायनानै बसिरासि सियांसेमिया बस कांगो टीटीएडीसी चंबरिन से सिकां बीजेपी नि गोबांमा एमडीसी त्रिपुरा मथाव जुगदानानो बागै रेडी तंगै दं हायसि आबो नरक जरानि बिसिं सायमानाय बयनि खुगा सिदासि सिया कारण
borong kha o BJP party o chikon sa haching sa kol sa hai chun dam kri leader rok jera o their food leader song ex MP their food song borok kuno dam kri o jara jara Mr. TSU song borok kuno dam kri borong kha bekereng sanai dol Mia because afro je sawo bekereng bukur khugoi runai abahan sabsa ab borok siu abo borok u mogoman hai no mani bongni borok kha bahan borok bukur khugoi tiprasane bukur khugoi borok bahan masaro bongni borok kha last bekereng sanai rok borok kha bekereng sanai se borok netango kabang ma Mr. TSU song borok ni kunor kerero hanyo gala gala simi borok ni samung kha kaisa no haisi English ko kahe tongo barking dogs never bites abo azun amunor buji deisi